खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय जाय बिथांमोना बे समाव जेजों ना सारनानै जायो आरो जाय बिथांमोना बे समाव गुबुन गुबुन जायगाफोराव बिलो फुख्रि दंगफोराव ना हमनानै जायो बे जाग्राफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय आरो जाय फोसावथायखौ गनायना जुदि लायाब्ला जोबथेसालिनि आलासि नङाब्ला बे समाव बिथाङा रोजा रोजा फाइन मोननांनो हागौ थारैनो बे समाव मोनसे गोनां फोसावथाय जाय बिथांमोना आस्रा जेजों ना सारो जेजों गुबुन गुबुन जायगाफोराव बा बिलोफोराव बा फुख्रिफोराव बा दैमा दैसाफोराव ना बोखाङो बे ना बोखांग्रा बिथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय बे समाव बिटिआर ना बिफाननिफ्राय मोनसे गोनां फोसावथाय होदों आरो जाय फोसावथायखौ मानिना लायाब्ला बे समाव जोबथेसालिनि आलासि जानो हागौ आरो नङाब्ला बिथाङा गोबां रोजा रां फाइन मोननांनो हागौ मा बे आयेन आरो मा बे फोसावथाय नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गिबिसिननि थाखाय फोरमायगोन लाख लाख बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय आरो जाय फोसावथायखौ जुदि मानिना लायाब्ला बे समाव गोख्रों साजा मोननांनो हागौ बे समाव नोंथांमोननो फोरमायगोन जे बे आयेननि गेजेरजों मा खालामनो नागिरदों ना बिफाननिफ्राय फोसावथाय होदों जे 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम नोंथाङाबो नोट खालामना ला आरो गोसोआव लाखि 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम नोंथाङा जुदि प्लेनिं खालामदोंबा बा अखा जुब जुब हानाय समाव नोंथाङा जुदि ना सारनो प्लेनिं खालामदोंब्ला बबेबा जायगायाव जुदि ना दावनायफोरखौ हमनो जुदि सानदोंब्ला नोंथाङा सांग्रां जाखादो जुदि सांग्रां जायाब्ला ना बिफानजों गोख्रों आयेननि हेफाजाब लाजागोन बे समाव आसाम ना आयेन 1953 नि जे धारा बायदि बे समाव जाय बिथांमोना बे आयेनखौ सेफायो बे सेफायग्राफोरखौ गोख्रों साजा होनाय जागोन थारैनो मख'नांगोन जे बिटिआर ना बिफान बे ना बिफाननिफ्राय मोनसे गोख्रों आरो गोनांथार फोसावथाय आरो बे फोसावथायानो जादों जे 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम नोंथाङा नोट खालामनानै ला फारि फारि बे समाव 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम जाय बिथांमोना ना सारगोन बिलो फुख्रि दंगफोराव बा बबेबा दैसाफोराव जुदि ना सारगोन बा प्लेनिं खालामदों बे प्लेनिं खालामग्रा बिथांमोना सांग्रां जाखादो जुदि नोंथाङा बै समाव ना बिफानजों हमजायोब्ला नोंथाङा गोजाननि आलासि जानांनो हागौ आरो नङाब्ला बे समाव गोबां रोजा रां फाइन मोननांनो हागौ आरो बे फोसावथायखौ होदों बिटिआर ना बिफाना थारैनो मख'नांगोन जे बे समाव जाय बिथांमोना दैज्लां बोथोरखौ नोजोर बोनानै थामहिनबा गिबि अखाखौ नोजोर बोनानै बबेबा मोनसे फुख्रियाव बबेबा मोनसे दै जाहांनायखौ नोजोर बोनानै ना दावनायखौ नोजोर बोनानै बे समाव ना हमनो जुदि प्लेनिं खालामदोंब्ला आस्रा जे लानानै जुदि ना सारनो गोसोब्ला जे लानानै जुदि बबेबा जायगायाव बा बबेबा बिलोआव ना जुदि सारनो गोसो जादोंब्ला बिथांमोना सांग्रां जाखादो बे समाव ना बिफाननिफ्राय बिटिआर ना बिफाननिफ्राय मोनसे गोख्रों फोसावथाय होदों जे 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम ना सारनाय आरो जे सारनायखौ बन्द खालामदों आरो बे बन्दखौ जाय मानिना लाया बिथांमोना जोबथेसालिनि आलासि नङाब्ला गोबां रोजा रां फाइन मोननांनो हागौ मानोना बेखौ बिटिआर ना बिफाना फोरमायथिदों जे बै समाव ना बिदै जानाय आरो ना आजायनायनि सम आरो जाय समाव जायखौ नोजोर बोनानै नानि जे बिबां बे बिबांखौ गोबां खालामनांगौनि थाखाय बे समाव बिदै गोनां ना आरो बे समाव आजायनो गोनां जे ना बे नाखौ रैखाथि होनो थाखाय बे गोख्रों आयेनखौ लाबोदों होननानै बाथ्रा बुंथिदों ना बिफाननि CST सिनियर एसिस्टेन्ट फिसारि जेबिसर मसाहारि लोगोसेनो CST नील दास बिथांमोना फोरमायथिदों जे बे समाव ना सारग्रा आरो जे सारग्रा बिथांमोनखौ 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम बे सम खोन्दोआव ना
ना सारनायनिफ्राय गोजानाव थानो होदों आरो जे साग्रा बिथांमोनखौबो जे सानायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय बिथोन होदों। जाय बिथांमोना जुदि बे बिथोनखौ मानिया आसाम ना बिफान आइन थामहिनबा 1953 मोनसे आइन लाबोदोंमोन आरो बे आइन बायदियैनो साजा मोननांगोन होननानै फोसावथाय होदों बिटिआर ना बिफाना। खुलुमबाय। गोदान बोसोरनि बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरबाय। बिटिआर ना बिफाननिफ्राय मोनसे फोसावनाय आसाम ना आइन 1953 धारा बायदियै 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम हाखर हाला बिलोफोराव ना हमनाय आरो सारनायखौ बन्द खालामनो बिथोन होनाय जादों। मानोना बै समाव नानि बिदै दैनाय आरो उजायनायनि सम, बेखौ नोजोर होनानै बिफाननिफ्राय मोनसे गोख्रों फोसावनाय होदों जाहाथे बै समाव रावबो आस्रा जे, जेखाइ, बेरजाल बेफोरखौ बाहाया आरो हालामाव मोनफ्लेबाय थानाय नाफोरखौ फोजोबा। खुंथायनिफ्राय मोनसे गोख्रों फोसावबावदों दि सोरबाफोर बे खान्थिखौ फेलें खालामोब्ला बिथांमोननि सायाव गोख्रों राहाबो लानाय जागोन। अदेबानि बिथांमोननि सायाव जेल जानाय एबा जुरिमाना होनायसिमबो राहा लानाय जागोन। बेनिखायनो बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम जाहाथे बे आयेनखौ मानिलायो आङो बिटिआर ना बिफाननिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबाय। নমস্কাৰ, মই শ্ৰী নীল দাস, বিটিচিৰ মীন বিভাগৰ CSD। মই আমাৰ সমূহ বিটিআৰবাসী ৰাইজক আগন্তুক ৰঙালী বিহুৰ শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু এটা বিশেষ আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ এই সুযোগতে। যোৱাকালি আৰু আজিৰ এই যি বৰষুণ, এই বৰষুণে আমাৰ বহুতো আশাৰ বতৰা কঢ়িয়াই আনিছে। এই সময়ছোৱাত আমাৰ যিসমূহ প্ৰাকৃতিক জলাশয় আছে, নদী, বিল আদিবোৰত যি মাছ আছে, আমাৰ থলুৱা প্ৰজাতিৰ যিসমূহ মাছ আছে, এই সকলোবোৰ মাছৰে পেটত এতিয়া কণী বা শুক্ৰাণু আছে। গতিকে এই সময়ছোৱাত যাতে আমি যধে মধে এই জলাশয়সমূহত মাছ নামাৰোঁ, সেই আহ্বানটো মই সকলোকে অনুৰোধ কৰিছোঁ। লগতে আমি সকলোৱে জানোৱে 1 এপ্ৰিলৰ পৰা 15 জুলাইলৈকে আমাৰ অসম মীন আইন মতে কিছুমান বাধা নিষেধ আছে। সেই বাধা নিষেধ যদি আমি উলংঘা কৰোঁ তেতিয়াহ'লে জৰিমনা, আনকি 6 মাহ জেল পৰ্যন্ত ইয়াত প্ৰভিজন আছে। কিন্তু আমি জেল জৰিমনাতকৈ আমি আশা কৰিছোঁ কি আমাৰ ৰাইজ সজাগ বা সচেতন হওক। আমি এই সময়ছোৱাত যদি যধে মধে এই বিল নদ নদীত মাছ নামাৰোঁ, যদিহে এই মাছসমূহক আমি কণী বা পোৱালি জগাৰ সুবিধাকণ দিওঁ মাছবোৰ নামাৰি, তেতিয়াহ'লে পৰৱৰ্তী সময়ত আমি ইয়াৰ সুফল লাভ কৰিব পাৰিম। আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত যথেষ্ট নদ নদী, বিল, খাল পুখুৰী আছে। গতিকে এই সময়ছোৱাত যদি আমি মাছৰ বংশবৃদ্ধিৰ সুবিধাকণ দিওঁ, যধে মধে যদি আমি মাছ নামাৰোঁ, তেতিয়াহ'লে পৰৱৰ্তী সময়ত আমাৰ মাছৰ উৎপাদন যথেষ্ট বৃদ্ধি হ'ব। গতিকে মই সকলোকে আহ্বান জনাইছোঁ, অসম মীন আইন আমি সকলোৱে মানি চলোঁ, সকলোৱে আমি সজাগ সচেতন হওঁ। আমি নিজৰ কৰ্তব্য বা দায়িত্ব বুলি যদি ভাবোঁ, আমি যদি আমাৰ চাৰিওফালে থকা সকলোকে সজাগ সচেতন কৰিবৰ ব্যৱস্থা কৰোঁ, তেতিয়াহ'লে আমাৰ সকলোৰে লাভ হ'ব। আমি বিভাগৰ তৰফৰ পৰা ইতিমধ্যে বিভিন্ন ঠাইত বেনাৰ বা পোষ্টাৰ আঁৰি দিয়া হৈছে বা আমি মাইকিঙৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ। গতিকে সকলোকে মই অনুৰোধ কৰিছোঁ যাতে আমি সকলোৱে অসম মীন আইন মানি চলোঁ। ধন্যবাদ। मोनसे गोजोनथाव खौरां। दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां।
नंगौ दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा UN एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय KG 1 निफ्राय थाखो 8 नि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं। आरो दतमा UN एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा UN एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।